सुक्ला सेरफां बियाब बाथौ गौथुमा देग्लाय बिथांमोननि बाथौ गायसननाया जिहेथु 25 बोसोर जाबाय, बिनि थाखाय रुफाथि मायथाइ फालिदों आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो दिनै मोनसे मेहेरगोनां आरो गोनांथार मोनसे आयदा लाइमोनफोरनि गेवलां सावरायमेल बेखौ लादों आरो बेवहाय आङो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बे बियाबनि सिङाव 25 गामि दङ होननानै बिथांमोना बुंदों आरो 25 गामिनिफ्रायबो गासैबो सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा बाहागो लाफैनाया जोबोद मोनसे गोजोनथाव बाथ्रा। ओरैनो जोंनि लाइमोनफ्रा धोरोमनि बिथिंनि फारसे एसे गोसो गैयैखौ जोङो नुयो, नाथाय बेहाय फैनानै आं नुफैबाय बिथांमोना धोरोमनि फारसे एसे गोसो होदों आरो बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों, बियाबनि दैदेनगिरि गासैखौबो आं खावलायदों, गामि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे बिथांमोना बे मोनसे आबहावा सेंग्रा सिख्लाफोरा जेरै धोरोमाव गोसो होदों बे आबहावाखौ जाहाथे कन्टिनिउ खालामो आरो गामियाव सानफ्रोमबो नङाब्लाबो सप्तायाव खनसेब्लाबो लाइमोनफोरखौ लानानै धोरोमनि अनगायैबो गुबुन गुबुन आयदाखौ लानानै जाहाथे सावरायनाय हाबाफारि बिथांमोना खालामलाङो, आर'ज खालामनाय समावनो मोनसे मोनसे आयदा लानानै खालामलाङो आरो अब्लाना दानि जा लाइमोनफोरनियाव मोनसे बदनामा सिखारबाय थादों जे लाइमोनफ्रा गाज्रि थासारिजों थांदों, लाइमोनफोरा गाज्रि मोनसे बारहावाजों गोरलैयै गोरोबलाङो, बे मोनसे थासारिखौ जोङो निस्सय हमथानो हागोन। जों नुबाय मंगलबार गोथार सान जेरै बैदिनखालि खिन्थु लाइमोनफोरखौ जों आर'जफोराव थांनाय नुवा, बिथांमोननिसिम मा खावलायगोन? बेवहाय मोननै खारन दङ। मंगलबारा ओरैनो जोंहा हलिडे नङा आरो गुबुन गामिफ्रा बा बांसिन गामियानो फुंबिलि समाव आर'जखौ जिरायनो हाया, जायनि थाखाय जोंनि लाइमोनफ्रा स्कुलाव थाङो, कलेजाव थाङो, गुबुन गुबुन खामानियाव थाङो। फुंबिलि समाव जुदि जायोब्ला 7टानिफ्राय 8टानि गेजेराव जुदि जायोब्ला अब्लाना लाइमोनफ्रा दसेबाबो बाहागो लाहैनो हागोन आरो लाइमोनफोरखौ जों बाहागो लाहैहोनो हागोन। आरो जायफोर गामियाव बिदि मोनसे समाव खालामो बैफोराव लाइमोनफोरखौ आं खावलायगोन जाहाथे बाहागो लाहैयो। आर'ज खालामनाया थानसालियाव हाबनाया गाज्रि बाथ्रा नङा, मोजांसो। आर'जजों लोब्बा थायोब्ला, धोरोमजों लोब्बा थायोब्ला कनफिडेन्स लेभेला बारियो आरो गावनि सायाव फोथायनाय, गावखौ दैदेननाय जि रोंगौथि नांगौ बेखौ मोनो। आं बेखायनो खावलायगोन गावबा गावनि थानसालियाव लाइमोनफ्रा जाहाथे दान्दिसे समब्लाबो नुजाथिहैयो। जों माने जिहेतु धोरोम सावराय माने जायखौ थिलि होननानै गोथार थानसालि होनना जायखौ जों बुङो, बेहाय जोङो माखासे लाइमोनफोरखौ लानानै आबादारियानो जा, गेलेमु बिथिङावनो जा, सोलोंथाइ बिथिङावनो जा, बेफोरखौ माने गुवारै सावरायनो हाया नामा? हायो सावरायनो। आं बेखायनो खावलायदों जे थानसालिया मोनसे इनस्टिटिउसन, जोंनि बर' समाजाथ' धोरोमजोंनो दैदेनजानाय, दा बेखायनो धोरोमनि दैदेनगिरिफ्रा जेरै लाङो समाजा ओरैनो थाङो। आरो दाफ्रोमबो गामियाव, गंफ्रोमबो गामियाव जिहेथु दायो बाथौआरिफोरनाबो थानसालि दंसै, बे थानसालिफ्राव मंगलबाराव खनसे जिहेथु आर'ज गाबखायो, दा बे मंगलबार खालिनो आर'ज गाबनायजों लोगोसे मोनसे मोनसे आयदानि सायाव बा सप्तायाव मोननै मोननै आयदानि सायाव जाहाथे सावरायमेल लायो। सानसे सासे सुबुंखौ बा फुंखा सुबुं लिंहरनानै आनसलिकनि थायो, जिल्लानि थायो, धोरोमनि सायाव बुंनो होबाय मोनसे स्पेसिफिक टपिकनि सायाव, आरो सोरखौबा सोलोंथाइनि सायाव, सोरखौबा आबादनि सायाव, आरो गेलेनायनि सायाव, आरो गुबुन गुबुन बिथिंनि सायाव जाहाथे फुंखा सुबुं लिंहरनानै गामियाव जुदि सप्तासेयाव खनसे खनसे जुदि सावरायलायोब्ला लाइमोनफोरखौबो लानानै बा रायजोफोरखौबो लानानै, आं सानो बिदि खालामोबा जोंनि बे बाथौ धोरोमा जोबोद जौगागोन आरो बे धोरोमनि गेजेरजों, बे धोरोम सिबिनायनि गेजेरजों जोंनि हारिया रांखान्थि, सोलोंथाइ, आबाद गासैबो बिथिङाव जौगालांनो थाखाय गोरलै जागोन। थारैनो सुक्लाय सेरफां दुलाराय बाथौ गौथुम नि जिथुनाखि सिलभार जुबलि बा रुफाथि मायथाइ फोरबो खुंथाइ, बे हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बोसोनगिरि महरै सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय गंफ्रोम गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै मोनसे लाइमोन सावरायमेल खुंदों। बे हाबाफारियाव फैनानै जोबोरैनो गोजोननाय मोन्दों आरो जिथुनाखि बानजाय आफाद बिथांमोना मोजां अर्गेनाइस खालामदों आरो जोङो लाइमोनफोराबो बयबो गोसो खुसियै दिनै सेमिनाराव एटेन्ड खालामदों, मोजां नांदों। लाइमोन गोहोखौनो बयनिख्रुइ गोहोसिन होनना बुङो। लाइमोना जुदि साननाय हनायफ्रा जुदि गोथों जायोब्ला समाजाबो गोथों जायो होनना बुङो। बे बेलायाव बिथांमोननिसिम माबायदि खावलायनाय? थारैनो लाइमोन गोहोआ माने जोबोद सक्तिबान, माने लाइमोन समाव जोंहा सानखांथायनि पावार जिथुफोर बेयो माने गोबां स्ट्रं थायो। दा गथिखे बेखौ गोबां दार्शनिकफोराबो बुंदों। दा खोथाया जाहैबाय मा, धोरोम बिथिङाव दिनै जोंनि बाथौ धोरोमाव जिथुनाखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो जेसेबांखिनि लुबैदों बेबायदि जों मोननो हायाखै आरो बेबायदि। लाइमोनफोरखौ मोजां खामानि मावनो थाखाय माने धोरोमखौ आलाम लानानै मोजांनि फारसे दावगालांनो थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद जानानै नाजागासिनो दङ। दिनै सुक्लाय सेरफां बियाब आफादा लाइमोनफोरखौ लानानै जिथु सावरायमेल खुंदों, बेवहाय जोबोरैनो गोजोनदों। आरो लोगोसे बिथांमोनखौ आङो आंनि बिबुंथियाव बुंनाय जादों जे लाइमोनफोरा जुदि जि गावनि सानखांथायखौ, बे पावारखौ मोजां खद बेबहार जुदि खालामोब्ला, थारैनो धोरोमनि गेजेरजों जुदि जोङो थांनो हायोब्ला, धोरोमनि जिथुनाखि खान्थिफोर आखरे आखरे पालन खालामलांनो हायोब्ला, जोङो सर्धा भक्तिखौ मोननो हागोन। आरो सर्धा भक्तिया बाङोब्लानो मानसिनियाव आखल गियाना सृष्टि जागोन। आरो बे आखल गियानखौ जोङो दिनैनि तारिखआव फरमेल इडुकेसनाव जोङो स्कुल कलेजफोराव मोननो थांनाया एसे गोजान जादों। दा गतिके जोङो धोरोमसालियानो मोनसे मरेल केरेक्टारखौ दानायनि मोनसे इनस्टिटिउट जानानै फैदों दायो। दा बेखायनो जोंनि बाथौआरि लाइमोनफोरखौ जाहाथे बेफोर गियानखौ आकर्षन खालामना लानो हायो बा सोरजिनानै लानो हायो, बिनि थाखाय जोङो लाइमोन आफादा खावलायगासिनो दङ। आरो दिनै जाय बिथांमोना बेवहाय बाहागो लादों लाइमोन हिसाबै, निस्सय बिथांमोना जुदि आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ जुदि आखरे आखरे पालन खालामनानै जुदि बिथांमोना न'खराव बाहायगोन, गावनि जिउआव जुदि बाहायोब्ला थारैनो बिथांमोना जौगानो हागोन, बेखौ आङो मिजिं खालामदों। सासे खुदियाखौ माने उन्दै समनिफ्राय जुदि धोरोमनि जुदि गियान होनांगौब्ला बांसिनै बिहोमा थायो माइनाव आफादनि बिमा माहारि हिसाबै बिथांमोननिसिम। थारैनो सासे खुदियाखौ जिहेथु जोङो धोरोमनि गियान होनांगौबा न'खरानो जादों खिक्खार खुथियातुलि होनना बुंदों न'खर। आरो बे न'खरनि गाहायलायानो जाबाय आइजो, जेरै बिमा। बिमाया गोबां बिहोमा दङ बेवहाय। गतिके जोंनि धोरोमनि गासैबो आसार खान्थि, निति नियमफोरखौ बे न'खराव जेब्लानोखि माने गथि गथि सिबिगोन आरो गावनि खुदियाखौ सानफ्रोमबो बे गाव सिबिनायजों लोगोसे खुदियाखौ लाफाबाय थागोन, धोरोमसालियाव लागोन, धोरोमनि बोसोनफोरखौ खुदियाखौ फोरोंगोन, अब्लानो थारैनो अबभियासलि माने सासे गथ'आ सासे धोरोमसुला जानायनि लामा मोनगोन। आरो बियो अरायसम माने मरेल केरेक्टारखौबो दाना लानो हागोन। लोगोसे मोनफ्रोमबो दिगाव बियो माने गिदिरनि प्रति श्रद्धा, इसोरनि प्रति गिनाय, पाप पुण्यनि खोथाखौ मोनथिगोन। आरो बेबायदिखौ खालामनायनि।